Kenapa kian aja Iya udah subscribe ke bawah udah बेखायनो जों बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो जोंहाथ' जेबो पार्सनेल बेनिफिट गैया नंगौना नङा जोंहाथ' जेबो लाबबो गैया लसखानबो गैया जेनेबा खालामबाबो खिन्थु मोनसे मा जों बर' इउटिउबारफोर ज' जायोबा माने खौसेथियाव थायोबा जेब्लाबो माने माबा मोनसे प्रब्लेमफोर फैयोबाबो बेनिफ्राय बारग'नो हागोन प्लास बेनोमोन आरोना जोंनि मथ'आ माबा जेबो गैया बिदि पलिटिक्सजोंबो लोब्बा थानाय होननानै माखासे मानसिफ्रा बुंगासिनो खिन्थु बेयाव जेबो गैया आरो जेनेबा तो कैसे हैं आप सब ब्लॉग चैनल को सब्सक्राइब करो सपोर्ट करो उनको भी ठीक है और ही अच्छे ब्लॉग बनाते हैं तो उसको खूब सपोर्ट करो और मजे लो ठीक है ada di channel ko subscribe खालामनानै फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो Lulus tour guys nih आं गोबां फ्रि जेरै खौसेथिनि जे मोनसे थांखि लानाय बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना सौहैबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों आं बयखौबो आखाइ हमनानै खुलुमनाय फरायो Bro, hai. मोजां मा ब्रमोन Oh, मोजां. बरिया खोनासंबाय थानोसै सिरि सिरिनो First time नुबायलै kok. मोजां मोजां बरिया मा सासे एक्स रिपोर्टार आरो लोगोसे मिडिया जोंनि थाखाय मोनसे गोग्गो बिबुंथि जागोन आरो लोगोसे मेहेरवारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय Thank you so much मेहेरवारि अननानै जिरायदो आरो लोगोसे जोंहा गेमस्रि आरो लोगोसे गोबां आलासि फैगासिनो दं आरो बेवहाय जेसेबांखिनि सिट मोनाखै जिरायनो मोनाखै आं निमाहा बिनाय जायो जिरायनो नोंबो हाबावगोन हानायालाय नोंथांमोना दुखु मोनदों नामा दुखु मोनदों नामा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि आङो जोंनि आलासि सफैनो हानाय जा मानबिलाइ जा खान्थिगिरि नार्जारिफोरखौ फंनैसो बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय Sprite lonceng guys, Sprite lonceng. Labai nih. जोंनि बर' जुवार मिथिलांगोन फ्रिजुआवहाय सौहैनो थाखाय बे फार्स्ट टाइम आरो जोंहा गोरबो खुंगुर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बर'नि थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा एन्टारटेनमेन्ट वल बयखौबो बरायगोन दै जों बरायग'नो गासिबो हागौ नङा फारि फारि बरायगोन आरो मा एन्टारटेनमेन्ट वल बयबो सिनायखायो आखाइ हमनाङो जोंहा मानाव गेदेर दा बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांनोसै आरो बयबो खोनागोन दे आरो बयबो बेवहाय जाय जाय नुबादि फैदों बयनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मिथिबाय आंनिखौ आंनो बुंना लांखानोसै आं जिखुनु बर' चेनेल नुबानो आं साबस्क्राइब खालामखायो आरो नोंथांमोनाबो बेखौ खालामनांगौ मिथिबाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय
हाब गोजाननिफ्राय मारै गसाइगावथ' सानजाबो एखे नोंसोर नों आदाखौ ट्रेनजों फैदों होननाय खोनादों माथो ट्रेनजों औ ट्रेनजों खेरेनाय दाबो खेरेनाय जों गासिबो बर' बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो आंनि अनसायनाय आंनि गोजोन हामलायनाय गासिबो आं Yang sini loh, makanya kita lihat mana apa lagi. Makanya sini mana ikan lagi ada na. Soalnya kita sini pun tahu namanya ini. Saya tahu, saya boleh Arunai sudah sini. Saya skip ke. Hello everyone, kami naman dito po nila seri. Seri nila ma, ordo na lang seri. Pero sa nila, short film kami. शॉर्ट फिल्म बनाइए Good afternoon everyone, kami naman po nila seri. Kaya ni Mabang ni Mabang po nila seri. Subscriber 78,000 na wala kami. Kaya yang po nila kami. Oh my God, here is a rocket blow! Guys, now we remember rocket blow. Kuna ya, jadi mantua kita mahal lebih cek itu di mana? Please, Angin sendiri mula second rocket di ada dua video mana ya? Video mana yang mana? Karena kamu bisa video mana nih ya? Mas di samping bawah. So guys, thank you. Thank you. आप लोगों को इंट्रोड्यूस किया था तो प्लीज एक बार फिर से थालियां बजा के इसको वेलकम कीजिए जय गुरु हरिदेव जय गुरु हरिदेव जय गुरु दीवाने जय गुरु दीवाने जय गुरु दीवाने Halamnya tadi sampai kalau nggak meningkap ke subscriber kalau nggak dijual sama halam lagi. थैंक यू सो मच दिन एटे को भाई আমি মাপন উঠাই আমি kita order beri duta আমি sini minta potong lagi Kamjaan sini. Kita bawa pergi. Oh. Siapa lah? Jangan dahsyat lagi deng nih. Oh. Sini guys, lokum. Erjam Boroman jagasnya. Ayen deh sih. Jagasnya. Oh. Kita mana? Itu mana? Ya, ini yang mendongeng. Anjir. Oh. Anjir ini. Boria, nih belasi berai fini.